खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। थांनाय साननैसो सिगाङावसो सोनाब बेंगल रायजोआव इडिनि मावफारियाफोरखौ टिएमसिनि दैदेनगिरिनि न'आव रेड खालामनो थांनाय समाव सा 300सो टिएमसि दैदेनगिरिखौ अनसायग्रा रायजोफोरा इडिनि सायाव गाग्लोबनाय जाथायखौ नुनो मोन्दोंमोन। जाय जाथायखौ लानानै हादोर नाङैनो सावरायलायनाय जादोंमोन। इडिया रायजोफोरजों गाग्लोबजाखांनायनि उनाव साननैसो सिरियै दंथ'योमोन, नाथाय मैयानिफ्राय फिन इडिया एक्सनाव फैफिनबाय। मैया फिन सोनाब बेंगलाव इडिया ममता बेनार्जी दैदेननाय टिएमसिनि सानै मन्थ्रि सुजित बस आरो तापस रय बिथांमोननि न'खराव थांनानै रेड खालामहैदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला इडिया मैया फुंबिलि समावनो टिएमसिनि मन्थ्रि सुजित बसनि मोननै थाग्रा खुलि आरो तापस रयनि मोनथाम थाग्रा खुलियाव गोख्रों नायबिजिरहैयो। बे नायबिजिरनायखौ नोगोर जौगाखां बिफानाव साख्रि थिसनथायाव बेले-बेजे खालामनायनि सायाव नायबिजिरनाय जादों होननानै मिथिना मोन्दों। बिसोर सानै मन्थ्रिनि न'खराव थांनानै नायबिजिरहैनायजों लोगोसे आगुनि नोगोर जौगाखां आफादनि आफादगिरिनि न'आवबो थांनानै इडिया गोख्रों नायबिजिरहैदों होननानै खौरां मोन्दों। दा इडि बिफाना नायबिजिरनाय खामानिखौ गोख्रों मावगासिनो दं आरो जाय जाख्ल'नाय बिथिङाव रोखा जायो बिथांमोनखौबो जोबथेसालियाव सोनानै दोनगोन होननानै मिथिना मोन्दों। भारत हादरनि बयनिख्रुइबो लावसिन लैथोनि दालांखौ मैयानि सुक्रुबार सानाव हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा बेखेवनानै होबाय। मुम्बाइनि रायगढ़ जिल्लायाव सेवरीनिफ्राय उड़ान सेवासिम 70,840 कौटि रांजों लुफुंजानाय बे लैथोनि दालांखौ बारग' गाहाय मन्थ्रि अटल बिहारी वाजपेयीनि मुङै अतुल सेतु मुं दोननाय जादों। थांनाय 2016 मायथाइनिफ्राय जागायजेननानै लुफुंजानाय गासै 21.8 किल'मिटार गोलाव लैथोनि दालांआनो भारतनि बयनिख्रुइबो गोलावसिन दालां होनना फोरमायथिदों। बेनिनो 16.5 किल'मिटार गोलावआ लैथोनि गेजेराव आरो 5.5 किल'मिटार गोलावआ हा बाहागोआव गोग्लैदों। थारैनो आथिखालाव बे लैथोनि दालांआ लुफुंजानानै मुम्बाइ, पुणे आरो गवानि लामाखौ फसंनानै होनाय जाबाय। बुहुमाव थामथि मुलुग दावहाया खाथिनिफ्राय खाथिसिन सफैगासिनो दंसै नामा? मानोना थांनाय 2022 मायथाइयाव रासिया आरो इउक्रेन हादोरनि गेजेराव गिलु-बालु दावहा जानायनि उनावबो 2023 मायथाइयाव इजराइल आरो हामासनि गेजेरावबो गोबां गिलु-बालु दावहाया सोलिगासिनो दं। दावहाया जायोब्ला सरासनस्रा सुबुंफोरहा मा जेंना नुजाथियो बे मोननै दावहानि गेजेरजों बयबो रोखा मोनथिनो हाबाय। नाथाय बेबादि दावहाया सोलिफुबाय थानाय समावनो थामथि दावहाया नुजाथिबाय। थांनाय माखासे साननिफ्रायनो यामेन हादोरनि हौथि बिग्रायारि उदखारिफोरा गोजा सागर आरो आराब सागराव सरासनस्रा मुवा बेसाद रोगानाय कार्ग' जाहाजफोरखौ ड्रनजों गाग्लोबनाय आरो हाइजेक खालामनाय बायदि जाथाया जादोंमोन आरो जेब्लासिम इजराइल हादोरा हामासखौ गाग्लोबनायखौ बन्द' खालामा अब्लासिम गोजा सागर आरो आराब सागराव बेबादि गाग्लोबनाय जाथायफोरखौ खालामबाय थागोन होनना रोखा फोरमायना होदोंमोन। दा गोजा सागर आरो आराब सागराव गाग्लोबनाया बारानिफ्राय बारासिन जानायलाय जथाय हादोर आमेरिका आरो ब्रिटेनआ यामेन हादोराव हाबनानै हौथि बिग्रायारि उदखारिफोरनि सायाव ड्रनजों एयार स्ट्राइक खालामदों। हौथि बिग्रायारि उदखारिफोर थानाय गासै मोनद' थावनिफोराव आमेरिका आरो ब्रिटेन हादोरा जथायै एयार स्ट्राइक खालामदों। दा बे एयार स्ट्राइक खालामनाय जाथायखौ लानानै हौथि बिग्रायारि उदखारिफोरा जथाय हादोर आमेरिका आरो ब्रिटेननि हेंथायै दावहा फोसावबाय। यामेन हादोरनि लेङाइ हादोरगिरि हुसैन अल अजी बिथाङा आमेरिका आरो ब्रिटेननि हेंथा दावहा फोसावनानै गोजा सागर आरो आरब सागराव जाहाजफोरनि सायाव गाग्लोबनायखौ सिगांनिख्रुइ बांसिन खालामनाय जासिगोन होनना गोख्रों हुमखि होदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाथि ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव सालाकाथि ईदगाह फोथाराव इउपिपिएल दोलोनि मोनसे गिदिर सुबुं गौमा जानायजों लोगोसे जयनिं हाबाफारिया मैया जानानै थाङो। बे हाबाफारियाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांजों लोगोसे आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखाव-गोरा ब्रह्म, एमपि रोनगोरा नार्जारि, एमएलए लरेन्स इस्लारी, जयन्त बसुमतारी, इएम रन्जित बसुमतारी बिथांमोननि नुजाथिनायाव
BPF आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय गासै 1100निख्रुइबो बांसिन सुबुंफोरा जयेन जादों होनना मिन्थिना मोन्दों। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै EM रनजित बसुमतारी बिथाङा BPF दोलोनि सायाव हाग्रामा महिलारी आरो नबकुमार सरनिया बिथांमोनखौ लानानै माखासे बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। डिभाइड एन्ड रुलनि गेजेरजों MP नबकुमार सरनियाखौ हाग्रामा महिलारीनि BPF दोलोआ थांनाय लकसभा बिसायख'थियाव देरहाहोदोंमोन। हाग्रामा महिलारी आरो नबकुमार सरनिया बिथांमोननि साननाय हनायखौ रायजो राजाफोरा मोनथिजोबखाबाय आरो दासान्दि BPF दोलोआव फरायफुबाय थानाय उन्दै उन्दै लाइमोनफोरा जयेन जानायखौ गोख्रों फिनजाथाय होनायखौबो नुनो मोन्दों। हाग्रामा महिलारीया थांनाय 17 बोसोर BTCखौ खुंनाय समाव जोंनि बर' लाइमोनफोरखौ जौ जुवा गेलेहोनाय, ड्राग्स जाहोनाय, जौ लोंहोयै बायदिसिना मेला खुंनानै जोंनि समाजखौ सिलिंखार खालामबाय होनना EM रनजित बसुमतारी बिथाङा गोख्रों थांखिना बुंनायखौ नुनो मोन्दों। कर्नाटकनि चिक्काबाल्लापुराव सासे 9 थाखोआव फरायफुबाय थानाय फरायसुलिया गावनि गोरबोआव थानाय सासे गथ'खौ जोनोम होदों। खौरांनिफ्राय मोनथिनाय बादिब्ला गथ' जोनोम होग्रा फरायसुलिया गावनि हिनजावसाफोरनि हस्टेलावनो थायोमोन होनना मोनथिना मोन्दों। नाथाय थांनाय बोसोरसेयाव गोबां खेब हस्टेल वार्डेननिफ्राय बाय बाहागि एबा खुरमाफोरनाव थांनो होनना पारमिसन लानानै थाङोमोन, नाथाय गथ' जोनोम होग्रा हिनजावसा गथ'आ गावनि गंसे फरायसालियावनो फरायनाय 10 थाखोनि फरायसुलाजोंसो हस्टेल वार्डेनखौ थगाय थगाय बायजोआव बेरायहैनानै देहायारि सोमोन्दो लाखिखोमायोमोन। हिनजावसा गथ'आ जेब्ला चिक्काबाल्लापुरनि हस्पिटालाव गथ'खौ जोनोम होयो अब्लासो बेफोर गासैबो जाथाया सोराङाव फैयो। दा बेफोर जाथायखौ मोनथिनानै आथिखालनि फरायसालिनि दिथागिरिया हस्टेल वार्डेनखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय होनना मोनथिना मोन्दों। जायफोरा हाग्रा सेरफोराव रायजो जाबोदों बिथांमोना जाय समनिफ्राय गामि एबा हाग्रा सेराव रायजो जानायाव हाग्रानि मैदेरनि उदखाराव न'-बां लाइ-लथर बायदिफोरा सिलिंखार खालामलांजानायजों लोगोसे गोबां सुबुंफोरानो जिउबो बावबोनो गोनां जाबोबाय। बेफोरबादि थासारिजों मोगा-मोगि जाबोनांनाया दिनै गोदान बाथ्रा नङा। दासिमबो मैदेरनि उदखार आरो सुबुंफोरनि गेजेराव जानाय दाङाबाजिफोरखौ हाग्रा बिफाना बेफोरनि जेंनाखौ सुस्रांनानै होजोबनो हायाखै। बेबादिनो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय उदालगुरि होननाय गामियाव थांनाय बृहस्पतिबार सानखालिनि हरनि समाव हाग्रानि मैदेर फालोआ फैनानै उदखार खालामलाङो। मोनथिना मोननाय बादिब्ला मानास माहारियारि हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय खमैबो मा 35सो हाग्रानि मैदेर फालोआ उदालगुरि गामिनि गोबां बिगा हायाव आबाद मावनाय फारियै आलु, फुलकबि, बान्दा कबि, फान्थाव, अलकबि, बानलु, लाव बायदि बायदि आबादथिलिफोरखौ खहा खालामना गालांनायजों लोगोसेनो न'-बां सिफायनानै गालांदों होनना मिन्थिना मोन्दों। आथिखालाव हादरसा सोरखारनि बिथोन बादियै पुलिस बिफाना समाज बेरेखा हाबा मावनायनि हेंथायै गोख्रों राहा लानायजों लोगोसे सेबनाय हाबाखौबो मावबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो मैयानि हराव गसाइगावनि श्रीरामपुर ओनसोलाव थांनाय हराव पुलिसनि हानजाया गोख्रों संदाननानै ब्राउन सुगारजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो हादों। मोनथिना मोननाय बादिब्ला पुलिसनि हानजाया मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों गसाइगावनि सदर थानानि IC अमरज्योति बायलुंनि दैदेननायाव हरनि समाव संदाननानै गासै 8 कन्टेनार आबुं ब्राउन सुगारजों लोगोसे बेबादि गाज्रि खामानिजों सोमोन्दो थानाय सानै सुबुंखौ हमनो हादों होनना पुलिस बिफाना मिथिहोदों। हमजानाय सानै सुबुंखौ गसाइगावनि हारापुथा गामिनि आखतार हुसेन आरो आब्दुल आलिम हुसेन होनना मिथिना मोन्दों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आङो मिजिंथियो। एसेनोसै, गोजोन्थों।